खिथाया मानसिया दा फायनांगौ न'आव दा नेगासिनो दङ मानसिखौ माला फैयो माला मायो नेगासिनो दङ मानसिया दासिमहालागै फैयाखै। बिनिफ्रायनो गैया आं न'सिम मोनफाय माने फैयाखै आरो। हाबा जाखांनाया खोथा गैला दोनखालायनो हानायासो गुदि। बाक्सा बोरमायाव हाथाय जानो थांना गोमाबाय सासे बर' आइजोआ। थालांबाय न'खराव उन्दै बैसोनि सासे फिसाजो। सासे फिसानि बिमाया माबोरै एसेबां अन्थाइ बिखा जानो हागौ गावनि असे फिसाखौ गारना खारनो। नंगौ फिन सासे हाबा जाखानाय बर' आइजो गोमादों। हाथाय खालामनो थांनायनिफ्रायनो न'आव फैफिनाखै। गोमानाया दिनैसिम 10 सान बारबाय। मा जादों बहा थांदों जेबो रोखा खौरां गैया। फारसेथिं उन्दै फिसाजोआ आलाय सिलाय। बाक्सा मुसुलपुर गलडेंपारा गामिनि प्रदीप बसुमतारीनि बिसि सनालि बसुमतारीया गोमाना दं। फोरमायनाय बादिब्ला थांनाय 5 नभेम्बर खालि बरमा हाथायाव थांनो ओंखारलांदोंमोन सनालि बसुमतारीया। नाथाय बे समनिफ्रायनो सनालि बसुमतारीनि जेबो खौरां गैया। बै सानखालिनिफ्रायनो दिनैसिम 10 साननि उनावबो सनालि बसुमतारीनि जेबो गुदि खौरां मोननाय जायाखै। बेखौनो हालाय हाफाय जानांनाय न'खरा सनालि बसुमतारीखौ बहाबाफोर नुयोब्ला 9394878042 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों। जोंनि गामिनि मुङा गलडें उलुबारि। आंनि मुङा प्रदीप बसुमतारी आरो बिसिनि मुङा सनालि बसुमतारी। मा जाथाय जादोंमोन? जाथायाथ' दाख्लै नभेम्बर 5 तारिखै मानसिया बरमायाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। गथ'खौ बुंलांदो जे आं दख'ना सोलायनो थांनि हाथायाव नों न'आवनो थाबाय था मा होननानै बिदिनो बुंनानै फाजिनो बिदिनो गथ'आबो नेयै नेयै ओंखाम गैया दै गैया बिदिनो माने जेथिया 4:30 5टासो जाबाय गथ'आ गाबबाय नालाय ओमफ्राय बिदिनो गामिनि बै न'निनो खिनाफोरमोना आंनो फन हरबाय नोंस्रा दैसा बिमाया गैया होननानै आंनो खोन्थाहरबाय आरो। बे खोन्थाहरबा आं फन जेला खालामो मबाइला सुइस अफ। बिनिफ्रायनो गैया आं न'सिम मोनफाय माने फैयाखै आरो। बिनिफ्राय आंबो खालि फैखाबाय थादोंमोन अरुणाचलनिफ्राय। आं अरुणाचलाव खामानि मावोमोन नालाय आं लोगो मोनफैनाय जायासै आरो मानसिखौ। बेनि उनाव माने थानायावबो एजार होबाय। एजार होनानै बिदिनो पुलिसफोरनि खामानिखौबो बिदिनो बेसे आगबारै नेबाय थाबाय खामानिया एसे साक्सेस जागोन होननानै साननानै। ओमफ्राय नेयै बिदिनो निउस पर्टेलफोरावबो होनाय जायाखैमोन आरो। ओमफ्राय दा होनाय जाबाय। आं दा रायजोफोरनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जे दा बे सनालि बसुमतारीखौ जेरावखि थाया मानसिया दा फायनांगौ न'आव दा नेगासिनो दङ मानसिखौ माला फैयो माला मायो नेगासिनो दङ मानसिया दासिमहालागै फैयाखै। सोरबाफोर नुबाय बायोबा बे सावगारियाव होनाय मबाइल नाम्बार दङ बेयाव खौरां हरबानो जाबाय। आं गोसोआव गैला। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।